फुंनि ब्रेकफास्टनि थाखाय रेडि जाबाय नै आंना सनाफोर बेनो आंना साहासो लोंखायो मानसिया फुंनि ब्रेकफास्टआवबो साहाया आंना दायो रेडि जाबाय लुना लाग्रोनोसै आङो। गुड मर्निं सनाफोर आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव गिबियावनो बयखौबो बरायलायबाय सनाफोर फैदोलाय आंनि गोदान मोनसे ब्लगावहाय दिनै आं भिडिअखौ बयबो अननानै जोबजासिम नायनानै होलांदो आरो चेनेलाव गोदानै फैनायबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लाइक कमेन्ट शेयार खालाम दाबावदे सनाफोर। दायो आं साहाखौबो लुखाबाय साहाखौ लोंना लाग्रोनोसै सनाफोर। मिनिथावथाव जाबाय आंना सनाफोर कापाबो ओरैबायदि मा होननांगौ जाखो कापानो बेरा हरा जोबा आंनिया कापफ्रानो मिलायला बायस्रांजोबनानै दं सनाफोर। बायनोनो हाथाराखै दासान्दि बाजारबो खालामथ'नाय जायाखै नालाय। दायो आं साहाखौ लोंना लाग्रोदिनि बिदिबा साहा लोंखांनानै थांसै आं सनाफोर नै साहाखौबो लोंबाय आङो दायो साहा लोंखांनानै लागाव लांसै दाना गामियाव दिनैहाय जोंहा माइ गायगोन ना मैयानिफ्रायनो फुदों जेनेबा आं दिनै गायनायाव थांगोन माइ गायनो थांसै आङो साहा एरि लोंखांनानै थांनो थाखाय रेडि जाबाय आं फुङाव ओंखाम जाथ'वाखै ओंखामखौ जानो बायो सनाफोर साहा लोंनानै ओंखारलांनोसै दायो आं नै थांनो थाखाय रेडि जाबाय सनाफोर लामायाव ओंखारखाबाय आङो गारिल' सालायनांसिगौ आङो बियायं फिसा दंफैयोमोन नालाय बियायं फिसाखौबो लांफानोसै थांनायाव ओमफ्राय दा फैनायावहाय गारबोसिगोन आरो बेखौबो दिनै होमबा आं थांबाय थानोसै सनाफोर आं डाइरेक्ट न'आव थांनायखौ देखायनोसै न'आव सहैनायखौ देखायसिगोन न'आव सफैबाय आं सनाफोर नै दायो गारिनिफ्राय न'आव ओंखारनो नागिरदों नै आं नायलांबाय थादो सनाफोर बिदिबा मा देखायनो हायो देखायलांनोसै नोंसिनो फैनानै नै सनाफोर आंहा बाहागा बेसो दुब्लियाव लांनो थाखाय बेदर एवगासिनो नै आङो मोनसिगोनानो दुब्लियाव लानानै थांनोसै जौजोंहाय माइ गायग्राफोरनो दासो देखायगोन आं सनाफोर दुब्लियाव लांनायखौ ओमफ्राय नै फैग्रोमोना आंना बेसो आरो लागावसैलाय नै सनाफोर बेजोंनो ओरै नुजेनबाय बैखौ सावनोसै नै बेखौ मा होनो बेखौ लागायसै बेखौ सावना लगायसै सामब्रामखौ देन्जारसो खामानिया आंना बेदरखौ हायबाय आं नै दुब्लियाव लांनो सनाफोर माइ गायग्राफोरनो हैनोसै दायो नै हायखांबाय आं जौबो हैनोसै दुब्लियाव नै माइ गायग्राफोरनो जौ हैनो नागिरदों सनाफोर दायो थांगासिनो दङ थान्दा लायदों हरदों बेबो नङा जौ लाबाय बेदर एवनाय लाबाय थान्दा लायनो थांबाय थान्दा लायनो थांबाय बिबोनां हनै दखानावहाय सिंग्रा नांथ'ला दखाना माथो साफा होदों दखाना दायो नै जायगायाव सहैबाय आं माइ गायग्राफ्रा दुब्लिनिफ्राय गाखोबोखाबायमोन ओमफ्राय नै ओंखाम जानो थाखाय बिसोर ओंखाम लाना फैखायो नालाय एबारसिनो मालाय जौ एसे लोंसिगोन एबारसिनो ओंखामबो जासिगोन आरो बेयावनो रेस्टबो लासिगोन ओमफ्राय बेलासिनि माइ गायगोन आरो दायो सानसुनि ओंखाम जानो गाखोबोखाबायमोन दायो टाइमाबो 1थासो जाखाबाय नालाय सनाफोर बेनोमोन आरो ओमफ्राय नै दायो सनाफोर सानसुनि जाखां लोंखां दुब्लियाव माइ गायनो थाखाय ओंखारलांबाय जोङो बिजावजालिबो दं बिबोनांबो दङ दायो थांगासिनो दं दुब्लियावहाय थाबायगासिनो बरिया नुयो बाल माथो नै लामाखौ बिसावनि लेरख'खौसो देखायगौमोन आं थायदोंमोन लेरख'आ नुहुरानो माथो जाबाय थायनाया बोरायबायना जों गोरलै गानो जों गामि लामाखौ बरिया नुयोहाय मा थाबायहाय आयु दंबावोसो नै गायनो हाबावनांगौ ओंखाम जाखांनानै हां थोनो मोनलायनाय फैथारबाय जा बुरजा गायखाबाय नै जों सनाफोर दिनै 10 बिगाखौ हाजोबखाबाय बैयाव दब्लायनैल'सै हाजोबनो गायनायाव एक्सपार्ट गोजा नालाय गामिनि गथ'फोर डेन्जार गोजासो सान्दुङाबो सान्दुं नुवाखै माबायदि आलियाव खावदं जिरायबाय बेसाराफ्रा अन्थाव बाथावनो माइ गायखांनानै फैग्रोबाय आं सनाफोर आं थांग्रोनोसै आंहाथ' गामिनिफ्राय थांफिनगोन नालाय आं बिजनियावहाय माइ गायखांनानै थांफिनबाय आं सनाफोर आं बिजनियाव थांनो ओंखारफिनबाय माइयाथ' दंबावो हाजोबाखैमोन गाबोन जाहैगोन होमबा आं भिडिअखौ दिनै एसेखिनियाव लाखिथ'नोसै सनाफोर बयबो जोबजासिम नायग्राफोरनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ थाबैनो लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे भिडिअआवहाय बाय बाय